खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 7 तारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 7 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। जेरै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसि सरकारनि सासेयाव 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया माब्लानिफ्राय जानो हागौ बायदि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नालाय जोंनि नैबे बिटिसिनि सरकारा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन इलेक्सननि समाव दानि जा सरकार बिनि खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरदों। दा बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो जोङो नैबे 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायखौ जागायगोन होननानै। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामना लानो हायो। आरो आं नोंथांमोननिसिम बेजों लोगोसेनो नैबे जब कार्ड रेशन कार्ड PM किसाननि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। जिबन प्रेरणा स्किम, निजुत बाबु आसनि स्किम, निजुत मोइना स्किम, दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। रेशन कार्डनि थाखायबो जोंहा माखासे आपडेट ओंखारना फैदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे PMAY-G सरकारि न'नि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैनो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जोहैसो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन नालाय। दा नोंथांमोना बेखौथ' मोननो हाखाया, दायो मोनथ'नो हाया आरो माने मोननो हाखाया नङा बाथ्राया, दायो नोंथांमोना मोननो हाथ'वा। नाथायबा जोंहा आपडेटआ बेनो जाहैबाय दिनैसिमबो माने नैबे मनिटरिं खालामनाय एबा सार्भे खालामनाया दिनैसिमबो जोंहा जोबाखै, जागासिनो दङ जोंहा। नैबे 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननानै नोंथांमोना मा खामानियाव बाहायखो दा बेनि जोंहा मनिटरिं एबा सार्भे खालामनायानो जोंहा दिनैसिमबो जोबाखै आरो सिगांनिफ्रायनो जाबाय। आरो बबेबा जायगायावथ' जोंथिंजायनो माने डाबल जालायलांबाय। नोंथांमोननिसिमबो निस्सय नोंथांमोननि जायगायावबो जेनेबा निस्सय मनिटरिं खालामनाय एबा सार्भे खालामनाय एबा फट' साफायनानै नोंथांमोना हरनांनाया फट' साफायनानै बिथांमोना लांनाया खेबनैसो जाबाय जानो हागौ नोंथांमोननि जायगायावबो, जोंथिंजायबो खेबनै जाबाय आरो। दा जिखियानो जा मोनो बे 25,000 फैसानि थाखाय जा जोंहा मनिटरिं एबा सार्भे जादों बे खामानिया जोंहा दिनैसिमबो जोबनानै फैयाखै, बे सोलिगासिनो दङ। माब्ला जोबगोन बेखौ बुंनो हाथ'वा। दा बेनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो जोंहा माखासे दायो ट्रेनिं होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो माखासे ट्रेनिं बायदिसिना होनायखौ जोङो नुनो मोननो हागासिनो दङ। बायदि रोखोमनि ट्रेनिं होगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना जायफोर ट्रेनिंखौ नोंथांमोननिसिम जेनेबा लेंफैयोबा ट्रेनिं लानांगौ बायदि रोखोमनि माबा मोनसे खामानिनि थाखाय जुदि ट्रेनिंखौ नोंथांमोननिसिम होनो फैयोबा नोंथांमोना गासैबो ट्रेनिंआव थांलायनो थाखाय आं बेखौबो खावलायहरनाय थाखाबाय। ट्रेनिं बायदिसिना जोंहा बेबायदि होनायबो जादों आरो। दा बेथ' जाहैबाय। दा बेनिफ्राय माब्ला मोनगोन नोंथांमोना दंफां गायनायनि फैसाखौ? दा बेनि थिरांथाया जोंहा नैबे बाजेट सिजनावनो जानो थांगासिनो दङ। बाजेटनि जोंहा दायो सावरायनाया सोलिगासिनो दं नालाय, बायदि रोखोमनि जोंहा कुइसन खालामनाया सोलिगासिनो दं। नाथायबा बाजेटखौ दाबो जोंनि नैबे आसामनि एसेम्बलियाव बेखौ दाबो माने लानाय जायाखै, बाजेटखौ माने गथायथ'नाय जायाखै आरो। दा बे बाजेटाव जों नुनो मोननाय जागोन नैबे दंफां गायनायनि एबा मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियाननि 25,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होनो थाखाय जुदि नैबे बाजेटाव जुदि बिथांमोना बाजेटखौ लायोबा, रां बावजायाव जुदि बाजेटखौ लायोबा, अब्ला नोंथांमोना माने नैबे फाइनान्सियेल इयारावनो 2026-27 फाइनान्सियेल इयारावनो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोननो हागोन। नाथायबा जुदि बाजेटखौ जुदि लायाबा नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि थाखाय, अब्ला हले नोंथांमोना 25,000 फैसाखौ नैबे फाइनान्सियेल इयाराव मोननो हानाय नङा। नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बेखौबो नोंथांमोननिसिम महरखानाय जाबाय। दा बेनिखायनो बे बाजेट सिजोना जोंहा जागासिनो दं नालाय एसे उनावनो जों बिनि बागै मोजाङै मिथिना मोननो हागोन। दा बेखौ आं खोन्थाहरबाय जेला आं नोंथांमोननिसिम नैबे अरुनदयनिखौबो खोन्थाहरनोसै। अरुनदयनि फैसा बारायनाय बारायनाया बेहायनो जोंनि नैबे बाजेटावनो दायो थिरांथा जागोन। 10 तारिख ना मायाव बाजेटखौ दिखांनाय जागोन आं बेखौ खोनानो मोननाय जादों। दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो बे सप्तायावनो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय। 10 तारिखआव ना मायाव आं बेखौ दाबो कनफार्म मोननो हानाय जायाखै। दा जिखियानो जाया मानो जुदि 10 तारिखआव जायोबा नैबे रां बावजा दिखोनाया, अब्ला जों बेहाय मिथिना मोननो हागोन
नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनो होननानै बाजेट बिथांमोना लायो ना लाया बेनि बागै जों मिथिना मोननो हागोन जुदि बाजेटआथ' ओरैनोबाबो लाखानांगोन अरुणोदय स्किमनि फैसानि थाखाय नङाबा नोंथांमोना बोरै फैसाखौ मोननो हानो अब्लाबो जुदि अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै जुदि 1500 2000 एबा 3000 सिम जुदि खालामहैनोबा बाजेटखौ बिथांमोना लानांगोन बुरजा फैसाखौ अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेखौबो जोङो नैबे जुलाइनि 10 थारिखहालागै जोङो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो सानथामसो नोंथांमोना नेबावबानो जाबाय अब्लानो जों मिथिना मोनजोबनो हासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा इलेक्सननि समाव जा बिथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ बारायगोन होननानै बुंदोंमोन दा बिथांमोना जा बाथ्रा होदों बेखौ बिथांमोना मावफुंना मावफुङा बेखौनो जोङो साननैसोनि उनाव मिथिना मोननो हागोन दा अब्लाबो जिखियानो जाया मानो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबोथ' नोंथांमोना आगस्ट मासनिफ्रायनो मोननो हाखागोन नोंथांमोना आरोबाव मास मोनसे नेबावनो नांसिगोन दा बेनिफ्राय रेशन कार्डनि थाखाय जोंहा केवाइसि होनायाथ' जोंहा जागासिनो दङ नोंथांमोना मिथिखागौ निस्सय नोंथांमोना केवाइसिखौबो होजोबखाबाय जानो हागौ जोंहा आरोबाव लिस्ट ओंखारना फैदोंमोन सोर सोरनिया केवाइसि होनाया जायाखै बायदि बायदि लिस्ट ओंखारबावदोंमोन दा नोंथांमोना निस्सय रेशन कार्डनि थाखाय केवाइसिखौथ' होना लाखाजोब्बाय जानो हागौ दानिया नोंथांमोना नैबे आगस्ट मासनिफ्राय मोननो हासिगोन दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटार करि नोंथांमोना मोननो हासिगोन नाथायबा माखासे नियमनि जैसो नोंथांमोना मोननो हासिगोन नैबे आगस्टनि 1 थारिखनिफ्राय बेखौलाय नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय नैबे रेशन कार्डनि जै जा नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थावखौ आगस्टनिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन नाथायबा माखासे जोंहा गोदान आयेन फैगोन जाहैबाय माखासे गोदान रुल्स लानानै फैगोन जाहैबाय जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नोंथाङा माने चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायहरनाय जाखादों दा बेनिफ्राय खौरां बिजोङावबो बेखौ नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ अटिपि बेस नोंथांमोना मोनगोन होननानै माने अटिपि नोंथांमोननियाव फैगोन जेब्ला नोंथांमोना लायनो थांगोन अब्ला अटिपि नोंथांमोननि मबाइलाव फैनाय जागोन दा बे अटिपिखौ नोंथांमोना होनांगौ जागोन बायदि बायदिथ' बेबायदि खोनालाबायदों दा बेयो नंगौना नङा रुलफोरा दा बेखौ जोङो एसे उनावनो मिथिना मोननो हागोन गोदान रुल लाबोयोबा बाजेटआव बिनि बागैबो सावरायनाय जागोन दा गोदान रुलाथ' लाबोखागोनखा बुंखाबाय जाला बेखौ नोंथांमोना सानना लाखाबानो जाबाय गोदान रुलाथ' फैखागोन रेशन कार्डनि थाखाय माबायदि गोदान नियम माबायदि गोदान रुल दा बेखौबो जोङो नैबे बाजेट सिजनावनो सावरायनायाव जोङो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना सानथामसो नेनानै थादो 10 थारिख 11 थारिखहालागै ओरैनोथ' जोबोद गोबावनि थाखाय बे बाजेटनि सावरायलायनाया जागोन दा बेवहाय जोङो सानथामसोनि उनाव मिथियाबो जानो हागौ अब्लाबो आं नोंथांमोननिसिम सानथामसो समखौ नेनो थिनबाय आरो मानो होनोबा रां बावजार दैखोनाय लोगो लोगोनो बेहाय सावरायलायनाया जाखागोनखा माबे स्किमनि थाखाय मानि थाखाय बेबादि बाजेटखौ लानाय जादों सोंनाय दान्थे बिदिन्थियाबो जागोन अपोजिसन पार्टिफोरनिफ्राय दा बेखौथ' जों बयबो मिथिखागौनो दा जेखियानो जाया मानो सानथामसो नोंथांमोना नेनो नांसिगोन गोदान रुलफोरनि बागै रेशन कार्डनि बागै दा बेनिफ्राय नैबे बिटिसिनि 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ माब्ला जागोन जोंनि नैबे हाग्रामा मौलारि बिथाङा दैदेननाय बिटिसि सरकारा नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन नङा होमबा जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि जोबनाय लोगो लोगोनो जोङो गोदान एप्लाइखौ खालामगोन होननानै नाथायबा जोंनि नैबे बिटिसिआवबो बाजेटखौ लानाय जायाखै मानो होनोबा आसामनि बाजेटआ जाखांनायनि उनावसो जोंनि नैबे बिटिसिआव जोंहा बाजेट लानाय खामानिया जायो दा बेनिखायनो बिटिसिनियाबो जोंहा बाजेटआ लानाय जानांगोन दा बे बाजेटआ जोंनिया एसे उनावसो जागोन दा बे बाजेट लाखांनायनि उनावसो बिनि एप्लाइआबो जागोनखौ नोंथांमोना दायो आसाखौ लानो हासिगोन दा बिनि बागै जेबो खबर गैया माने बाजेटखौनो लानाय जायाखै नालाय दा बेनिखायनो बिनि एप्लाइआबो दायो जायाखै बाजेटनि उनावसो जोंहा बे एप्लाइ खालामनाया जासिगोन बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया गासै 20,000सो मानसिफ्रा मोननो हागोन नोंथांमोना जायफोरनाव डिप्ल'मा दङ जायफोरनियाव नोंथांमोना स्किल सार्टिफिकेट दङ दा नोंथांमोनानो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हागोन चेक नोंथांमोना मोननो हायो गासै बैसोआ 28 बोसोर जाथारनाय जानांगोन खमथारबाबो 28 बोसोरनि बांसिन जाबासो 28 बोसोरसिमबाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा मिनिमाम खमथारानो जाहैबाय 28 बोसोर दा बिनि आपार एजनि जोंहा लिमिट गैया नोङो बेसेबां बोसोरनिसिम जायो बेनि जेबो खोथा गैया नाथायबा खम बैसोआनो जाहैबाय 28 बोसोर दा बिनि एप्लाइखौ नोंथांमोना नैबे बिटिसिनि बाजेटआ जाखांनायनि उनाव गिबियावनो आसामनि बाजेटखौ जाखासिगोन नालाय जोंहा दाथ' सोलिखाबायानोसै सावरायनाय बायदिसिना दा बिनि उनाव जोंनि नैबे बिटिसिनि बाजेटआ जोबनायनि उनाव एप्लाइखौ नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लानो हागोन बिथांमोना नोंथांमोननिसिम रादायखौ होदों जेला जुदि बिथांमोना मावफुङाबा नोंथांमोना बयबो सोंखारिनो हागोन आंबो आरो भिडिअ बानायनानै बेखौ बुंहरगोन दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय जब कार्डनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखांखाबायमोन अब्लाबो आं बेखौनो बुंहरबावनोसै जब कार्डनि थाखाय जि रामजि स्किमा जोंहा इमप्लिमेन्ट जाबाय दा बेनिफ्राय फैसाबो रिलिज खालामनाय बेबादिखौ जोङो नुनो मोननाय जादों सेन्ट्रेल सरकारनिफ्राय दा नाथायबा सोर माबायदि मुलाम्फा मोननो हायो खामानिफ्रा बोरै जानाय जायो नैबे गोदान जि रामजि स्किमनि जोहै
दा बेखौ जोङो एसे उनाव मिथिना मोननो हासिगोन मुलाम्फाखौ मोनोबा जोबोद मोजां जागोन दा जिखियानो जाया माने साननैसो नोंथांमोना नेदो जब कार्डनि जोहै नोंथांमोना माबायदि मुलाम्फा मोननो हायो नैबे जि रामजि स्किमनि जोहै बेखौ साननैसो उनावनो जोङो मिथिना मोननो हागोन मानो होनोबा नोंथांमोना दायो 300नि बाराथ' फैसाखौ मोननो हाखायोआनोसै नैबे 400आनो जाहैलांबाय खोमा 300-400 थाखा बेबादि दां जोंनि नैबे आसामाव जब कार्डनि सानसेयाव फैसा नोंथांमोननिया मोननांगौआ खामानि मावोबा जब कार्डनि जोहै नोंथांमोना गेरेन्टि एमप्लयमेन्ट मोननांगौ नालाय खामानि मावोबा बेबादि नोंथांमोना फैसाखौ मोननांगौ दा बे फैसाखौ कम्पालसरि नोंथांमोना मोनगोन ना मोना बेखौ साननैसो नोंथांमोना नेबावदो आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन फैसाखौ जुदि सोरबाफोर मोननायखौ आङो खोनानानै मोनोबा एबा मिथियोबा नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैसा मोनदोंबा जब कार्ड खामानि मावनायनि नैबे जि रामजि स्किमनि जोहै बयबो नोंथांमोना बेखौ भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दा बेनिफ्राय नैबे फार्मार आइडिनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों दायो जोंनि नैबे पिजुस हाजरिकासो जाबाय नङा होमबा जोंनि आसामनि एग्रिकालचार मिनिस्टारा दा बिथाङा दायो बेहाय जोबोद गोसो होगासिनो दङ फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनायखौ फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनायखौ हले जोबोद जराव माने खामानिखौ दायो मावनायखौ नुनो मोननाय जादों बायदिसिना खोथा बिथाङा माने अफिसियेलफोरखौबो बायदि रोखोमनि बिथाङा अफिसारफोरखौबो बायदि रोखोमनि बिथाङा बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोननाय जादों नैबे फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि सायावनो माने अफिसारफोरखौ जोबोद माने गोख्रों रावजों बिथाङा बुंदों आरो फार्मार आइडि खालामनायखौ माने गासिबो आबादारिफ्रा खालामना लानो हायो बिनि थाखाय माने गोबां बिथाङा बाथ्राखौ बुंगासिनो दं आरो दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ सानना लाखादायो फार्मार आइडि खालामनायाथ' कम्पालसरि जोंनि नैबे आसामावथ' जानो थांगासिनो दं आरो निस्सय नोंथांमोना गासिबो खालामना लानायाबो जोबोद मोजांनि बाथ्रा आरो नोंथांमोना खालामनानैबो लाखानो नांगोन नोङो पिएम किसानानो जा प्रधान मन्त्रि मनधन योजनायानो जा दा जिखियानो जाया जोंनि नैबे आसाम सरकारनि स्किमानो जाया माने भारत सरकारनि स्किमानो जाया माने जिखियानो जाया नोंथांमोना स्किमनि मुलाम्फाफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोननिसिम बेखौ कम्पालसरि खालामना होगोनखा फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लानो नांगौआ फार्मार आइडि रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना खालामना लानो नांगौआ दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बेखौ सिगांनिफ्रायनो बुंहरखाबाय थानाय जादोंमोन फार्मार आइडिखौ नोंथांमोना जिखियानो जाया मानो उनावबाबो नोंथांमोना कम्पालसरि बेखौ बानायना लाखाथारनांगोनखा बेयो उफाय गैखाया आं बेबादि नोंथांमोननिसिम बुंहरखादोंमोन नै आं बाथ्रा बुंनायानो दायो लासै लासै जाबोनो थांगासिनो दं मानो होनोबा नोंथांमोना गासिबो माने स्किमफोरनि मुलाम्फाखौ मोननो हायो डाइरेक्ट सिदायैनो मोनसे आइडिनि जोहैनो दा बिनि थाखाय बे फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायखौ लाबोनाय जादों एग्रिस्टेक स्किमनि जोहै दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो बुंहरनाय जाखादोंमोन दा बेनिखायनो दायो जोंहा माने जोबोद मिथिं बायदिसिना जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ एग्रिकालचार मिनिस्टारानो जोबोद माने गोख्रोङै माने खामानि मावनायखौ दायो नुनो मोनगासिनो दङ नैबे फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि सायावनो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना खालामना लाखाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना जायफोर खालामना लायाखै नोंथांमोनाबो निस्सय एसे उनाव आङो माने खालामना लागोनखौ आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोननि थाखायनो जोबोद मोनसे मोजां बियो फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामना लानाया मानो होनोबा नोंथांमोना बे मोनसेल' फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि जोहैनो गोबां स्किमफोरनि नोंथांमोना डाइरेक्ट स्किमफोरनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हागोन भारत सरकारनियानो जा जोंनि नैबे आसाम सरकारनियानो जा नोंथांमोना स्किमफोरखौ डाइरेक्ट माने इलिजिबोल बा नोंथांमोना मोननो हाखागोन आरो मुलाम्फाखौ दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानो हागौ आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना जायफोर फार्मार आइडि खालामना लायाखै खालामना लागोनखौ आरो दायो पिएम किसाननि थाखाय जायफोर एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोनाथ' माने कम्पालसरि नोंथांमोना माने फार्मार आइडिखौ रेजिस्ट्रेसन खालामना लायागौ मानिनो नोंथांमोना स्किमनि थाखाय एप्लाइखौनो खालामनो हाला नैबे पिएम किसाननि थाखाय दा बेनिखायनो जायफोर एप्लाइ खालामनो सानदों पिएम किसाननि थाखाय फार्मार आइडिखौ खालामना लागोन नोंथांमोना आरो पिएम किसाननि फैसाथ' बारायखागोनखा खौरां बिजोङाव खोनाबाय थायो जों बारायगोन होननानै नाथायबा बे सानसे नङा सानसेथ' बारायखागोन बेबोथ' आरो मोनसे बाथ्राखा आरो बारायखागोनखा नोंथांमोना बेखौ नेनाल' थाबाय थाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि आपडेटआ दा बिनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि आपडेटबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा फिजिकेल भेरिफिकेसना जोबनानै थांगासिनो दङ नैबे जुलाइनि 10 थारिखआव आं बिनि बागैबोथ' नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जाबायमोन आरो बेलेग बेलेग जायगायाव गोबांनो लेटबो जादों खामानि मावनाया दा जिखियानो जाया मानो लास्ट डेटआ जाहैबाय फिजिकेल भेरिफिकेसन खालामनाया नैबे जुलाइनि 10 थारिखसिम दा बे जुलाइनि 10 थारिखसिम जोंहा फिजिकेल भेरिफिकेसना जोबनायनि उनावनो बेनिफिसियेल लिस्ट खालामनाया जोंहा खामानिया सोलिसिगोन दा जायफोर नोंथांमोना खालामना हरबाय निस्सय नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोनखौ आसाखौ लानो हागोन मानो होनोबा 15 लाख गाहाम मानसिफ्रा जोंनि नैबे आसामाव सरकारि न'खौ मोननो हागोन दा जायफोर इलिजिबोल माने नोंथांमोननि भेरिफिकेसना साक्सेसफुल जाबायबा नोङो सरकारि न'खौ सिगाङाव मोनखायाखैबा आरो न'आव जुदि फाक्का न' गैयाबा नोंथांमोना सरकारि न'खौ मोनगोनखौ 100% आसाखौ लानो हागोन आरो गोख्रैनो मोनगोन जोबोद थाबैनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ फैगोन बोसोरफ्रावनो नोंथांमोना सरकारि न'नि फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जायफोर नोंथांमोना प्रायरिटि
प्रायोरिटी लिस्टआव फार्स्टआव फैनो हायो जायफोरनिया माने प्रायोरिटी लिस्टआव सिगां फैनो हागोन बिथांमोना गिबिसिन मोनग्रोगोन जायफोर बिथांमोननि नामा बेनिफिशियाल लिस्टआव दंबाबो प्रायोरिटी लिस्टआव बिथांमोना उनाव दङबा बिथांमोना उनाव मोनगोन अब्लाबो बिथांमोना माने फैसाखौ मोनखागोन समा एसे लाबाबो आरो दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाखाबाय गोबां जोंहा बिनि थाखाय गोबां मिटिं बायदिसिना खालामनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ PMAY-G सरकारनि थाखायबो दा बेफोरनि बागै एसे उनाव जोङो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन बेनिफिशियाल लिस्टफोरनि नायनायखौ आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगोन बोरै नोंथांमोना नायनांगौ बहा थांनानै नायनांगौ बेफोरनि बागै दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम स्किमनि माबा मोनसे स्किमनि आपडेट फैबानो भिडिअ लाबोना खोन्थाहरखायो नङा होमबा दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायखाबाय आरो दानिया नोंथांमोननिसिम नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम जिबन प्रेरणा स्किम दा बेनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बे फैसाखौथ' आगस्ट मासाव नोंथांमोना सियरलि मोननो थांगासिनो दङ नैबे आगस्टनि 10 तारिखनिफ्राय लानानै नोंथांमोना आगस्टनि 25 तारिखनि बिथोराव फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जायफोर फरायसाफ्रा नैबे जिबन प्रेरणा निजुत बाबु निजुत मयना स्किमनि फैसाखौ मोनगोन माब्ला मोनगोन बेखौ नेगासिनो दङ नोंथांमोना सियरलि मोननो हासिगोन बेखौ आगस्टनि 10 तारिखनिफ्राय लानानै आगस्टनि 25 तारिखनि बिथोराव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन दा गोदान एप्लायाबो जोंहा देग्लाय बोसोराव जागोन माने बोसोरफ्रोमबो जाबायानो थागोन देग्लाय बोसोरावबो जोंहा जानो थांगासिनो दङ एसे समखौ नेबानो जाबाय दा बेनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखाय माखासे गोदान स्किम फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन माखासे स्किम फैगोनखौ नोंथांमोना एसे उनाव मिथिना मोननो हागोन फरायसाफोरनि थाखाय गोबां स्किमाथ' ओरैनो दा बेखौ लाबाय जिबन प्रेरणा निजुत बाबु निजुत मयना बेबायदि स्किमथ' लाबोदों दा बेनि अनगायैबो माने गोदान माखासे स्किम फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन स्कलारशिपफोरनि खोथाखौथ' आरो मा बुंबावनो जायखिजाया गोदान माखासे स्किमफोरनि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन आरो फरायसाफोरा दा बिनिफ्राय स्कलारशिपनि जेबो आपडेट गैया आरटिआइ होनाय जाबाय मास मोनसेनि बारलायलांबाय आरटिआइनि जेबो रिप्लायानो गैया स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला सोगोन आं बिनि बागै सोंहरनाय जादोंमोन जोंनि नैबे भारत सरकारनिफ्राय आसाम सरकारनिसिम फैसा फैगोन ना फैयाखै स्कलारशिपनि फैसाखौ सोनो थाखाय बेबादिबो सोंहरनाय जादोंमोन बिनि बागैबो जेबो खबर दबर गैया दा मा बुङो दा स्कलारशिपनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो हानाय जानाय नंला स्कलारशिपनि एप्लायाथ' जोंहा बायदि रोखोम जाबाय थायो नाथायबा फैसाल'सो हाबा बेनो आरो गिदिर बाथ्राया दा माब्ला मोनगोन माब्ला सोगोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव आपडेटखौ मोनोबा भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम दायो जाखिनि आपडेट खोन्थाहरनो सानदोंमोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बायानो दा बेखिनियावनो जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कम्बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जाहाथे बेबादिनो नोंथांमोना माने स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बेनि थाखाय गासैबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों